खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनब्रै गामिनि रायजोफोरा थाम्फैनि उदखाराव मोजाङै जानो लोंनो हायाखै। थाम्फैनि उदखाराव जानांदों गोबां जिंगा। माब्लाबा गाइखेर दोनायाव थाम्फैजों मोगा-मोगि, माब्लाबा बेसादफोर फोराननायाव थाम्फैनि उदखार। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय अन्थाइबारि दुमगावजों नांजाबनाय बायदि गामिफोराव। रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला बैफोर थाम्फैफोरा जाकब नार्जारी मुंनि कन्ट्राक्टरा मोनसे चिरां पल्ट्रि फार्म फसंदों। बे फार्माव मुलि बाहायनायनि जाहोनाव गोबां बिबांनि थाम्फै उजिनानै मोनब्रै गामिफोरखौ जानाय लोंनाय आरो सानफ्रोमबोनि जिउ खुंनायाव गोबां असान्थि खालामदों होननानै माब्लाबा हां लानो हायै बादि मोनामनाय, माब्लाबा बेदरफोर फोरानोबा थाम्फैनि बेरफुंनाय, माब्लाबा जामुं आदारफोराव थाम्फै बानाय आरो माब्लाबा मानसिनि साखाथियाव थाम्फैनि बेरफुंनाय। बेनिखायनो बैफोर जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौनि नोजोरजों रायजो राजाफोरा गोबां खेब रायज्लायहरदोंमोन जाकब नार्जारीजों, नाथाय जेबो मोजां फिननाय फैयाखै जाकब नार्जारीनिफ्राय। बे जाथायनि थाखायनो रायजो राजाफोरा चिरां पल्ट्रि फार्मखौ बन्द' खालामनांगौ आरो बोखारनांगौ होननानै गोख्रोङै सोमावसारनायजों लोगोसे चिरां पल्ट्रि गो बेक आरो बायदि स्ल'गानफोर होनानै हुमखि होयो। नैथि खौराङाव दङ बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैया 36 नं हरिसिंगा बियाबनि सिङाव थानाय दाबनै जायगा बाथौ थानसालिनि लांगोनायाव मेन गेट बेखेवनानै होयो। हरिसिंगा बियाब बाथौ थानसालि आरो मेन गेट आइडियर बियाब बाथौ थानसालि आबुङै लुफुंजानायखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि एमसिएलए सन्जय सरगियारि बिथांमोना दान्दिसे सम बै गोथार बुब्लियाव बाहागो लाफैनानै बेखेवनानै होयो। थामथि खौराङाव दङ आम्बागाव बिसिडिसि मावख'आव सा 200 फरायसानो 500 राङै अनसुंथाइ रानदों। बिटिआर हायुङारि खुंथायनि गियान सोरां बिथांखिनिफ्राय गासै 200 सा फरायसाफोरनो हरिसिंगा बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारिया गावनि आखाइजों 5000 रांनि चेक गथायदों। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझाराव मन्त्रि कौशिक रायनि गेदेर फोसावनाय 70 लाख रेशन कार्ड हल्डारफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। 2,45 लाख मुलाम्फागिरिफोरा मुलाम्फा मोनगोन। 1 केजि मुसुर दालि, 1 केजि संख्रि आरो 1 केजि सेनि सरकारि अनसुंथाइ होगोन। बाजारनिफ्राय खम बेसेनाव 1 केजि मुसुर दालिखौ 69 रां, 1 केजि संख्रिखौ 10 रां आरो 1 केजि सेनिखौ 38 राङावनो मोननो हागोन होनना मन्त्रि कौशिक रायआ खौरांनि गेजेरजों बुंथिदों। फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय मोनगोन। बे बिथांखिनि खाबुखौ 1 अक्ट'बराव गं 10 जिल्ला आरो 1 नबेम्बरनिफ्राय गं 25 जिल्लायाव होनाय जागोन होनना मिथिहोदों। बाथि खौराङाव दङ फिन आरोबाव अशोक गयारिनि बाख्नायजाथाव हाबाफारि। क'क्राझार सहरनि 3, 4 आरो 5 नं वार्डनि 60 बोसोर बैसोनि आइजोफोरनो गासै गां 60 दख'ना आरो गासै गां 300 सारि राननानै होदों इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारिया। द'थि खौराङाव दङ अंगुरलता देखा आसाम स्टेट कमिसन फर वमेननि गोदान मासिगिरि महरै थिसनबाय। लोगोसे कबिता रय सइकिया आरो नीलिमा ब्रह्मखौ आसाम स्टेट कमिसन फर वमेननि सोद्रोमा महरै थिसनबाय। स्निथि खौराङाव दङ झारखान्डनि बारग' गिबि मन्त्रि शिबु सरेना रुंसारि जाबाय। 81 बोसोर बैसोआव झारखान्डनि बारग' गिबि मन्त्रि शिबु सरेना बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। 8थि खौराङाव दङ 52 नं राजा लामा दावबायारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिश्वनाथ जिल्लानि बागमारि नोगोरनि साखाथियाव 52 नं राजा लामानि खोलाहा श्रीमन मेस नार्जारीया गांजेमा मुंनि हटेल बेखेवदों। हाबाफारियाव सतिया बियाबनि एमएलए पद्मा हाजरिकाया बाहागो लानानै बेखेवनानै होयो। 9थि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला सेरफांगुरिनि नाराबारि गामिनि रायजोफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो इएम रनजित बसुमतारीखौ साबायखर बावदों। बिटिआर सरकारनि मिशन बैसोमुथि बिथांखिनि गेजेरजों हानि गनायथि बिलाइखौ मोनफुंनो हानानै मैया खौरां बिजोंनि गेजेरजों सेरफांगुरि ओनसोलनि नाराबारि गामिनि रायजो राजाफोरा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनिसिम गाहाम हामलायथि जासिहरो। 10थि खौराङाव दङ सिएम प्रमद बर'आ बरकफायाव राभा सुबुं समाजारि जौगाखां मिरु लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिआरआव मोनफ्रोमबो हारिनि गासै जौगाथायनि थाखाय रादाय होनाय बायदियै बरकफायाव राभा सुबुं समाजारि जौगाखां मिरु लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा।
17थि खौराङाव दङ सासे हौवासा गोमानानै दं। बरपेटा जिल्लानि सर्थेबारि पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय मरिमपुर गामिनि अनला बर'नि फिसाज्ला 6 थाखोनि फरायसा 14 बोसोर बैसोनि जिन्थु बर'आ थांनाय 2 आगस्टनिफ्रायनो गोमानानै दं। बेनिखायनो गोमानाय जिन्थु बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 8099510108 मबाइल नाम्बारनि गेजेरजों कल खालामनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। 12थि खौराङाव दङ 15 नं काजलगाव बिटिसि बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय टिकेट मोननो हानाय एमसिएलए फानिराम ब्रह्मआ जोबोद गोजोननाय फोरमायदों। चिराङाव इउपिपिएलनि रायजो सभा आरो लकसभानि एमपि थाब्लाबो आं देरहागोन होनना गोख्रों रावजों बुंथियो फानिराम ब्रह्मआ। 13थि खौराङाव दङ दिखियाजुलिनि सान्थिफुराव पुलिस आरो रौनिया हानजाया सं दाननानै अनसुला इस्लारि मुंनि सासे सेंग्राखौ खायो। लोगोसे गंसे बानायनाय 7.65 mm पिस्तलखौ जब्द खालामनो हादों। 14थि खौराङाव दङ जर्जिया हादरनि बाथुमियाव खुंजानाय बाथुमि इन्टारनेशनेल उसु टुर्नामेन्ट 2025 आव कक्राझार साइ एसटिसि मिरुनिफ्राय जुएल बसुमतारिया सनानि मेडेल आरो दैजि राभाया सना आरो रुपा मोननै मेडेल देरहानो हादों। 15थि खौराङाव दङ बाक्सायाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बिपिएफ दोलोनि 22 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। नोंथांमोना फारियै खोनासंलांदो। पर्बतजरा मुनमुन ब्रह्म, गुमा आन्ताज आली, श्रीरामपुर मुक्लेश्वर आहमेद, सराइबिल मृत्युंजय नार्जारी, जुमदुवार उइलियाम नार्जारी, देबोरगाव हाग्रामा महिलारी दतमा प्रकाश बसुमतारी, कुसुगाव रबिराम नार्जारी, बावखुंग्रि दनेश्वर गौरी, सालाकाथि देरहासार बसुमतारी, निसिमा जेम्स बसुमतारी, काजलगाव फानिराम ब्रह्म, 13 चिरां सुकुर सिंह मोसाहारी, सबाइझार दिराज बरगयारी, मथानगुरि बेगम आक्तारा आहमेद, दिहिरा आगस्ता स्टिगा, दारांगाजुलि इमानुएल मोसाहारी, गरेस्वर महेश्वर बसुमतारी, सुक्लाय सेरफां, गणेश कसारी, खैराबारि लोमस्राव दैमारी, दोनस्रि प्रेस मोसाहारी, बैरबकुन्द रिहन दैमारी,